बे हिनजावनि थाखायनो आंखौ बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखौ बिराद खास्ति खालामहैयो आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि गामि होसोयो बुनोल' नागिरो आंहा फिसालाबो सासे दङ गथ'खौ लानानै आङो खारनांगौ। आं दिनै बेखौनो खावलायनो सानो BCDCनि सासे चेयारमेन राजेश नार्जारी बिथाङा बाक्सा जिल्लानि नाथाय बिथाङा माबोरैहाय गावनि बिसिखौ गावनि गथ'खौ अयथासार खालामनानै बिथाङा मा जाहोननि थाखाय सासे हिनजावखौ बा सासे सिख्लाखौ माबोरै जुलि लानो हाखो आरो आं बेखौबो खावलायनो सानो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोर नाथाय नोंथांमोना रां रुफाखौ नुयोब्लानो गोसोआ बायफ्लेलाङो नामा आरो बिथाङाबो सासे चेयारमेन हिसाबै गाव बुजिनो हानाय हिसाबै गुबुनखौ बुजायनांगौमोनसो नाथाय बिथाङा मा जाहोननि थाखाय सासे सिख्लानि लाइफआव हाबनो हाखो नाथाय बिथांखौ आं सोंखारिनो सानो आरो बिथांखौ जोंनि BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङा थाबैनो चेयारमेननिफ्राय बोख्लायगोन मानोना बिथांनि बेफोरबायदि आखुखौ नुयोब्ला जोंनि इयुन फिउचारावबो जाहाथे गाज्रिया फैबाय थागोन बेनिखायनो आं खावलायनो सानो जोंनि इयुन फिउचारा जाहाथे गाज्रियाव लामायाव फैया बेनिखायनो बिथांखौ चेयारमेननिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ बिथांमोन बायदि मानसिया थायोब्ला जोंनि बर' समाजाव गोबां गाज्रि जागोनखौ आं नुहुरो बेनिखायनो बिथांखौ थाबैनो एक्सन लानो नांगौ। बे हिनजावनि थाखायनो आंखौ बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखौ बिराद खास्ति खालामहैयो आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि गामि होसोयो बुनोल' नागिरो आंहा फिसालाबो सासे दङ गथ'खौ लानानै आङो खारनांगौ जाहैयो। जाना फिसालाया 8 बोसोर जाबाय। बबे जायगायाव हाबा जायो? आङो लावरि फारायाव। हौवाया चेयारमेन खरामारा BCDCनि चेयारमेन बियो राजेश नाम क'क्राझारनि। लाबोनाया जाबाय गोबावैनो सप्तानैसो जाबाय खोमा। हिनजावखौ लाबोनोनो आंखौ होखारबाय थाखायोमोन बियो आंखौ खारगौबा बिदिनो बुयोमोन माने आरो गथ'नोबो फैसा थाखा होआ आरो फरायनायाव आं ओंखायनो बेलेगाव थांनो गोनां जादों बे गथ'नि थाखायनो गावबो फैसा बिबाबो होआ नालाय गथ'नि फरायनायाव फैसा बिबानो बियो आं बिनिफ्राय फैसा गरसेबो मोना गावबा गाव फिसा बोरै फोरों आं फैसा होनो हाया बिदि होननानै बुङोमोन बियो आरो आं मा खालामनो बेलेगाव थाङाबाबो आं उपाय गैया गथ'नि थाखाय आं बेलेगाव थांनांगौ जाहैदो बिदि बेलेगाव थांनायखौनो आरो आंखौ दा बेलेग हौवाजों थांदो बेलेग हौवाजों हाबा जाहैबाय होननानै बुंदो बियो आंखौ आं रावबो हौवाफोरजोंबो थाङाखै आं लोगोफोरजोंसो थांदो मालायनि फट'खौनो आंखौ होननानै होगासिनो बियो दा आंखौसो फानबाय दङ बियो आंखौ होखारनाया बियो होखारबायानो थाखायो ओमफ्राय आं होखारबाबो थाङाखैमोन ओमफ्राय आं बेनि अयथासारखौ हायियाव थांनांगौ गोनां जाहैदो आङो थांनाया ओरैनो सप्तानैसो जाबाय दाननोल' नागिरो सुथारनो नागिरो आरो फुथारखुमानोल' नागिरबाय थायो आंखौ बुयो माने आंखौ खारगौबा होननानै खालि बुनोल' नागिरो बुयोआनो आंखौ गामि गंसे सिखा जं लानानै होसोयो आंखौ गामिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया न' खाथिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया सोरनावबा न'आव थाखुमानानै थाहैबाबो बेखौ धमखि होयो बेनि थाखायनो आंखौ रावबो दोननोनो हाया आरो ओमफ्राय आं बारिफोरावनो खारना थाहैयो गथ'खौ लानानै अखा हाबाबो अखा हानानैनो जों सिजानानै थानांगौ जायो गथ'खौ लानानै ओमफ्राय आं बेखौनो लुबैयो बेखौ बोख्लायनानै दोननांगौ आंनो गथ'नि थाखाय माबा मोनसे होनांगौ आं लुबैयो लायनांगौ बेखौ फिसालाखौ फोरोंनायनि खोथा दङ गथ'खौ आंहाबो गथ'खौ लेंहराखै लाया इयो राजेश नार्जारी गामिया
लावरिफोरा बबे फिसिलिटि खरामारा फिसिलिटि चेयारमेन होखारनायनिखौ फनबो हराखै नामा? ओहो हराखै खबर लायाखै आंखौ ओमफ्राय मानसिफोर सोंबाथाय बुङो आं नागिरबायानो दं बिदि होननानै प्रमद बर'निसिम माबा मोनसे खावलायगोन नामा? माबा मोनसे एक्सन लादों प्रमद बर'खौबो आङो बेखौनो लुगैयो माने बिदि मानसिखौ दोननानैबो लाब गैया बेखौ बोखांनानै दोननांगौ आं आरो फिसालानि थाखाय माबा मोनसे बिदिनो लुबैयो जोंहा बे लाबोनायल' नङा आरो दंबावो इहा सिगाङावबो जाखांबाय बियो बामोनखालावबो लानानै खारखांबाय बियो हिनजावखौ थिख्लिटलनि हिनजावा लाना खारखांबाय बामोनखालाव बेखौ न'आव लाबोनो हाथारासै इयो दा बेखौ लाबथारनो हायासै नालाय एबार क'क्राझारनिखौ लाबोनांगौ लाबबाय इयो लाबोथारबाय आरो इयो बेसेबा कास्टि खालामदोंमोन इयो आंनि जि जुम सावना होजोबदो इयो आंनि बुस्थु एक'खौनो दोना इयो जिखिनि बुस्थु दं आंखौ सावना होजोबदो इयो आरो आंनि सना लानानै दोनदो इयो आंनि बिमा बिफा हरनायसोमोन बे सनायाबो सोंबाथाय आं गार'बाय माबाय होननाल' खोन्थायो बियो आंनो होआसै इयो सनाखौ आरो बिमा बिफानिफ्राय फैसा दाबि लांनाय बे समावनो मबाइल गावसोर मबाइल रायलायबाय ओमफ्राय आंखौ देख्रुबदो होननानै आंनि बिमा बिफानाव फैसा दाबिना लांदो इयो 10,000 आरो उनावबो लांफैबावदो इयो हरफिनगोन माफिनगोन होननानै लाङो फैसाखौ हरफिना इयो ओं गरम न'आव फैनानैबाबो आङो बेसे बुजाबाय थानो होननानै न'आव फैनानै थाफैयो न'आव फैना थाफैबाबो आंखौ लांफैयो बुयो इयावनो बुफैयो आंखौ न'आव फैनानैनो पिसिटिनि चेयारमेन राजेश नाम आंनि न'आव सानफ्रोमबो थारमाने थुंथाफा खालामफैयो फिसा हिन्जावखौ माने बुग्लुं सुग्लुं खालामफैयो अयनाय खालामफैयो सिखा रुवा लानानै दाननो होसोयो बुनो होसोयो बेनिफ्राय जों हमथाबाबो हमथाख'नो हाया जों दाखालि बावै आरो आफिखौ माने आं गैयामोन आरो टाइमाव आं गैयि टाइमाव थारमाने फैनानै माने सेखा सिमनायाव आफिनाव नांसिगौमोन आफि गेदेरनाव बेनिफ्राय गावसोर उनाव माने हमखा हमखि खालामनानै माबानानै बोखा बोखि खालामनानै दसे सिरि थाथ'दोनो बेनिफ्राय ओजोंहा नै दाख्लै बावै फैनायावबो माने आं मिथियालै आंनि हिन्जाव नङालै इयो आं नागिरालै बिदि भाषाखौ दाखालि फैनानै बुंफैदो नै दाखालि बावै खेबसेयाव बेनिफ्राय जों होनदों आरो आं रायदों नोंसाय न'खराव जुक्ति गैया माने साब्रैल' मानसै बेयाव बिखुनजोआबो जुक्ति गैया नोंबो जुक्ति गैया हिन्जाव फारसे हौवा फारसे सब जाजोबो साब्रैल' मानसै नोंसोर बिदिनो गोदाव सोराव दिन थांगोन ना मागोन बिदि होनना बुंदों आरो आं बुंनाया बेनिफ्राय इयो दिनैनिफ्राय नोंसा मस्ला गालालै नोंसानियाव आं फैलालै साला न'खौ बखिबाय थायो बिदि होननानै लाजि मोननानै बिदिनिफ्राय फैयाखै आरो मानसिया बेनिफ्रायनो गैया नै दासिमबो गैया ओमफ्राय आंनि फिसा हिन्जावखौ खबरबो लाया दबरबो लाया नागिराबो आरो इयो बेनिफ्राय नै दा आङो खबर लानानै नागिरनानै आङो माने फैसा गारनानै नागिरना आं दा लाना फैबाय आंनि फिसा हिन्जावखौ गुवाहाटियाव बेनिफ्राय नै दा आंनि आखाइनिफ्राय मबाइल देख्रुबलायनानै इयावबो फैसा 10,000 दाबिनानै आंनिफ्राय बिहावनिफ्राय लांफैदो बेनिफ्राय राजेशआ बेनिफ्राय बे फैसा 10,000 लांनायावबो आं मालायनि खुद लानासो लाना फैदोंमोन नमा जादोंमोन बे 10 थाखा दामै आं लाना फैदो आरो 100आव खुदखौ बेनिफ्राय बे फैसाखौ हरगोन होनना बुङो बे आंखौ थगायबाय थायो बेनिफ्राय आं आरो भाबि सिन्थियै दे निजिनि बिजामादैबो आंलाय मा खालामनो बिनोबो हाया दाबिनोबो हाया बिदि होननानै आङो थारमाने आं बिया जाहैबाय माने मोजांल' जानांगौ आरो आंनि फिसा हिन्जावजों बेफोरबायदियाव आङो माबा बुग्लुं सुग्लुं खालामबाय थाबाथाय जानाय नङा आंथ' बुखाया नालाय जाम्बा मानसि बेखौ मिथिया बेनिफ्राय आं थारमाने दा आंनि फिसौखौ आं न'आव लाबोनो लुबैदों आरो बेनिफ्राय थारमाने मोजां गाज्रि बिजिरनांगौ बेनिफ्राय खासना खालामखानांगौ आरो खोथाया बेनो जोंनि हिन्जावखौ गोदान लाना फैदो बेनिफ्राय आगोलनो टिक्लिटलनि लाबोग्रोदोंमोन आरो सिगां बे टिक्लिटलनि ओजोंहा लाबोनायाव ओजों गुमैलानियाव न' खाथियाव हमजादो इयो लाना खारनायासैना ओजों न' खाथियावनो माने लाना खारबाय इयाव हमजाबाय बेनिफ्राय नै दा आरो जोंहानि क'क्राझारनि ना मानि नै लाबोदोनो नै दाख्लै बावै आरो आंजों गेंग्रुं जाहरनानै बेनिफ्राय नै दा हाबाखौ जाबाय आरो हाबा जादों ना मादों जों एखौ मिथियामोन आरो नै दाख्लै बावसो आरो खोथा हरबाय आरो आङो
बिदि आरो फिसाजोखौ जोंहानि फिसाजोखौ होखारबाय बुबाय थानानै दोखो दोखो बुग्लिबाय सुग्लिबाय खालामनानै फिसाजोखौ होखारबाय बै हिनजाव गदायखौ लाना फैबाय आरो बिदिनो सानफ्रोमबो फुङाव माने हरनि 12टा हरनि 10टा जरावसो थाबायो आरो मानसिया माने सानाव थाबाया आरो इयो ओमफ्राय खोथाया गरम खदाय गरम आरो माने 24 घन्टा माने गरम इयो आरो सरकारनिफ्राय आं थारमाने इनि माबाखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने माबा दा सियान जानायखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने इ कारनैनो गरम जाबाय दङ आरो माने टेम्पार देखायबाय दङ इ आरो मानसिखौ माने आंनि फिसा हिनजावखौ सानफ्रोमबो अयनाय बिसार खालामबाय माबाय थायो आरो बुबाय थायो आरो मानसिया इयो